Hi logoफोर, good morning to all and happy new year to all. गोदान बोसोर 2023 मायथाइयाव नोंथांमोन बयखौबो आंनि ग्यान ब्लग्स इउट्युबनिफ्राय बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो देग्लायनि बोसोर गोदानाव गोसोनि साननाय, गोसोनि हास्थायनाय आरो मावनो आखायाव लानाय गासै खामानिफोरा जाफुंसारगोन मोगथाङाव आरो बिनिफ्राय आबुङै जाफुंसारनायनि थाखाय आं बयनिबो थाखाय नोंथांमोन बयनिबो थाखाय आङो सोरजिगिरि इसोरनाव आरज गाबनाय थाबाय। दा बिदिब्ला देग्लायनि बोसोर गोदानाव बयबो रंजा खुसियै गोसो देहा जिउ सोलेर आरो गोग्गो देहा सोलेरखौ लानानै जाहाथे जिउ खांनो हायो आरो मोनफ्रोमबो खामानि मावनायाव गोहो आरो बोलो मोननो हायो। बेनि थाखाय आं नोंथांमोन बयनिबो थाखाय आङो सोरजिगिरि इसोरनाव आरज गाबनाय थाबाय। दा बिदिब्ला बयबो रंजादो निउ इयाराव। दिनै आंबो देग्लायनि बोसोर गोदाननि नामाव गामियावनो मोनसे सिबिसालि दङ, बे सिबिसालियाव आरज गाबनो ओंखारदों। दा जोंहा दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो सिबियारि आरो गिरिफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल दिनै बेनो जाहैबाय 1 जानुवारि 2023 मायथाइ आरो दिनै सानडे आरो बेनिफ्राय आरोबाव दिनै पुस मासनि 6 अक्ट' बे 6 सानाथ' बयबो मिथिखागौ जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिबिसालियाव नुजाथि सान आरो बिनिफ्राय स्पेसियेलि सानडेआबो जाहैबाय सोरजि सान, बेखौ जों मिथिखागौ। आरो बिनिफ्राय दिनै हेपि निउ इयार, गोदान बोसोर 2023 मायथाइनि। अब्ला बिदिब्ला आंनि दिनै गामियावनो थानाय सिबिसालियाव आरज खालामनो ओंखारदों। बेनिफ्राय जोंनि गोजानाव नङा, खाथियावनो नैबे जोंनि न' आरो बिनिफ्राय नै अपोजिट बेनो जाहैबाय जोंनि आस्राबारि दालाइसा सिबिसालि। बे आस्राबारि दालाइसा सिबिसालियावनो दिनै आरज खालामनो ओंखारदों बोसोर गोदाननि नामाव आरो बेनिफ्राय जोंनि नुजाथि सान 6 अक्ट'नि नुजाथि सान। दा बिदिब्ला दिनैनि गोदान बोसोरा बेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय, सुरु जाबाय। दा गैया न'आवसो गानबाय। मोनसेना मोननैल' दङ। दा लांफागोन आं। बाव जाबाय दा फैखासै। जोंनि गोरबोनि अनसुंथाइखौ हायो नों थेवबो गोजाना, सुखुनि समाव जानगारा, मुलुगनि बयनिबो जेनिबो गुदिसिन नोंनो खान्थिनि। दिनै मिरु सिबिसालियाव गाहाय बिफागिरिया मोनसे जुम मिटिं लायो। दिनै बे मिरु सिबिसालिनिफ्राय सेथि खेब जुम मिटिंनि गेजेरजों गाहाय बिफागिरिया साफ्रोमबो सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे खौरां फोसावहरनाय जायो आरो बे खौरांखौ बयबो आजावनानै लानाय जायो। आर'जआ जोबनानै आं ओंखाम जाबाय, दसे रेस्ट लाबाय। दिनै बोसोर गोदाननि भिडिअ'आ ब्लग्सआ बेखिनिल'मोन, मानोना जेबो आउटिं गैया, जेबो रंजा बाजानि एथबां मेजर गैया। मानोना प्रग्रामा दङ, खिन्थु दिनै दानो नङा, दिनै 1 थारिखआव नङा, बिनि उनावसो जों बबे जायगायाव प्रग्राम लादों आं बेखौ दिनै खोन्थाथ'ला। नोंथांमोन बयनिबो गेजेराव सारप्राइजआव थाबाय। दा बिदिब्ला जों दिनैनि बे बोसोर गोदानाव बयनिसिमबो खनसेबाव गोदान बोसोरनि इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय। आसा खालामो बयबो देग्लायनि बे 2023 मायथाइयाव गोजोनै जिउ खुंलांनो हागोन आरो गावनि मावनो लानाय गासै खामानिफोरा जाहाथे जाफुंसारजोबो। बिनि थाखाय आं इसोरनाव खनसेयाव आरज गाबनानै
नोंथांमोन बयनिफ्राय बिदाय लानो सानबाय आरो बिनिफ्राय नोंथांमोना दिनैनि बे बोसोर गोदाननि समाव जाहाथे भिडिअखौ आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै होयो बेनि थाखाय आं नोंथांमोननि खाथियाव गुरै आरज गाबनाय थाबाय दा बिदिब्ला बयबो साबस्क्राइब खालामदो दा अब्ला जों दिनैनि बे ब्लग्सखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय दा खनसेबाव बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबावनानै दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय